फेरेंगा फेरेंगा बसुमतारी रनजित बसुमतारी एक्स इन्डिभिजुअल लायनो फेरेंगानो जेरै ना मेरै मानसिलै गोसोनि गोसोफ्राबो लेथ्रा गोसो लेथ्रा माइ गुबुन गुबुन दिनफोरनि बादि दिनैबो नोंथांमोननि थाखाय मोनसे भिडिअ लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। भिडिअखौ जागायनायनि सिगाङावनो नोंथांमोन बयनिसिमबो आंनि अननाय सिबिनाय खुलुमनाय जासिहरबाय आरो बेजों लोगोसेनो आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दं आरो अरायबो मोजाङै थाथों होननानै इसोरनि खाथियाव आरज गाबबाय। आरो बेजों लोगोसेयैनो सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदानै नुजाथिफैदोंब्ला एबा चेनेलखौ नुसनबायदोंबा एबा अनसायदोंब्ला मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामनानै लागोन होननानैबो मिजिंथिबाय। दा भिडिअनि गुबै थांखियानो जाहैबाय जे साननैसो सिगांनिफ्रायनो आङो मोनसे भिडिअनि सायाव माने नोजोर होबाय थादों आरो सिन्था खालामबाय थादों जे बे भिडिअआ दिनैहाय मा फोरमायनो नागिरदों, जोंनि बर' हारिनि गेजेराव मा फोरमायनो नागिरदों। जे बारग' एनडिएफबि जायफोर बिथांमोना माने सावरायलायनायनि गेजेरजों बिटिआर गोजोन गोरोबथाखौ लानानै फैबाय, नाथाय बिटिआर गोजोन गोरोबथाखौ लानानै फैखांनायनि उनावबो बिथांमोननि गेजेराव गोबांथार गोरोबलायैखौ नुनो मोनबाय थानाय जादों। दा बेफोर मानो बिदि जानो मोनखो, बिथांमोना दिनैहाय गावजों गाव मानो अनसायलायनो हायै बा नायसनलायनो हायै बा हेफाजाब होलायनो हायै मानो जालांखो। दा बे बाथ्राखौ आं मानो बुंदों, माने बिनिबो खारन दं। जे साननैसो सिगां अफ्रि दैमारि बिथांनि मोनसे भिडिअखौ आं नायनानै गोसोआव जोबोद दुखु मोनदों। जे बिथांनि भिडिअनि गेजेरजों आं मिथिनो मोनदों जे बारग' एनडिएफबि नारद बसुमतारी जाय सेरफांगुरि मैनागुरि ओनसोलमोन, बिथाङा गोबाव सम किडनिनि बेमाराव गोग्लैनानै माने गोबां दैदेनगिरिफोर एबा बारग' एनडिएफबिनि बिथांमोन जेरै आथिखाल सरकाराव थानाय गबिन्द बसुमतारी सार आरो बिआर फेरेंगा सार आरो गुबुन गुबुन जेरै सानै एमसिएलए दं, बिथांमोननिफ्रायबो बिथाङा हेफाजाब लुबैदोंमोन। मानोना बिथाङाबो सासे बारग' एनडिएफबिमोन आरो बेजों लोगोसेनो आथिखाल सरकाराव थानाय बिथांमोन साब्रै बिथांमोनाबो बारग' एनडिएफबिमोन। दा बे हिसाबै बिथाङा हेफाजाब होजानो लुबैदोंमोन, जायनि थाखाय बिथाङा समनि रादाब खौरां बिजोंनि गेजेरजों मोनसे भिडिअ बानायनानै हेफाजाब बिदोंमोन। दा बेनि भिडिअखौ नुनानै माखासे रायजो राजा जायफोरनाखि गोसो गुदुं बिथांमोना थाइसे थाइनै हेफाजाब होदोंमोन, नाथाय बे हेफाजाबा थोजासे जायाखिसै। दा फैयै फैयै बिथाङा नै दाखालि जोबथाहांबोबाय आरो बिथाङा बे संसाराव गैलिया। बिथाङा दुखु दाहाखौ लानानैनो गावनि जिउखौ नागारलांबाय। बिथांनि हारि सिबिबोनाय एबा एनडिएफबि आफादाव थानानै गावखौ बावसोमबोनाया दिनै एसेखिनियावनो जोबनानै थांबाय। बिथाङा सरकारनिफ्राय जेबो अनसुंथाइबो मोनाखै एबा मोननांगौ जिहेतु रिहेबिलिटेसननि 4 लाख रां बेखौबो मोनाखै होननानै मिथिनो मोनदों। दा बेनि सायावनो दिनै सरकाराव साब्रै बारग' एनडिएफबिनिफ्राय थासेयावबो मानो हेफाजाब होनो हादिया होननानै अफ्रि बिथाङा माने जोबोद दुखु मोनदों। बे भिडिअखौ लानानैनो आंबो मोनसे दुखु जे बिथांमोननि गेजेराव मानो गोरोबलायनाय फैदिया, मानो खैफोदनि समाव हेफाजाब होलायनो हादिया, बेखौनो आंबो सिन्था खालामबाय थादों। बिदिब्ला नायनि अफ्रि दैमारि बिथाङा भिडिअनि गेजेरजों मा बुंदों आरो गावनि गोसोनि दुखुखौ माबायदि फोरमायदों आरो बिथाङा माबायदि जाजानो लुबैदों आथिखालनि दैदेनगिरिफोरखौ एसे नायनानै लादिनि। समनि रादाबनि निउस पर्टेलाव अनसुंथाइ बिदोंमोन बै सुबुङा, जायखौ बुङो नारद बसुमतारी, मानो बिदोंमोन? आथिं आखाइ देहा उदै गासिबो बोजोबबायमोन। बेयो मोनायावहाय रुंसारि जानानै थांबाय। 12था बिदियाव जादों। गोबावखासै बियो फिसौ जानाया। गैया जेरावबो नायफैयाखै। दा हरदों गावलाय मेरला आगोलहाय हरदोंमोन, दाबो नायफैनाय जायाखै। जोंनि एनडिएफबिनि गेजेरावहाय डिपुटि चिफ दं, एम दं, एमसिएलएफोर दं ना। दिनै बिथांमोना गावनि राजनितिक बा गावनि गाद्दि, गावनि पावार बेफोरखौ लुबैनानै गबिन्द बसुमतारियानो होन, नैबे रनजित बसुमतारियानो होन, सोरबा सावरायग्रायानो होन, सोरबा बै बे सानजाराङानो होन, गावनि पावार गाद्दि बेफोरखौल' लुबैदों। नाथाय नैबे नारद बसुमतारिया दिनै मा जाथाय जालांखो? सानजारां सिनायनाय नङा, सानजाराङा सावरायग्राया सिनायनाय नङा नारद बसुमतारिखौ, गबिन्द बसुमतारिया सिनायनाय नङा नारद बसुमतारिखौ।
फेरेंगाया सिनायनाय नङा नारद बसुमतारीखौ दिनै मा जाथाय जालांखो समनि रादाब निउस पर्टेलाव जेब्ला अनसुंथाइ बिदोंमोन अब्लानि समाव गोबां रायजो राजाफ्रा इसेब्लाबो सोरबा 10 थाखा 20 थाखाब्लाबो हरदों दै अनसुंथाइ जा हायो हरदों बिथाङा दिनै मा जाखो दिनै बिथाङा एनडिएफबिआव गोबां दुखु खस्थ' लाबोदों दै लाबोआखै नङा लाबोदों बिथाङा दिनै थैनानै थांबाय एक्सपायार जालांबाय मानो जों बिनि 4 लाखखौ मानो होनो नैबे मोनसे कुइसना सोलिगासिनो दं बै इएमफोरनावहाय गोबां गोरोन्थि दं डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी बिनावबो गोबां गोरोन्थि दं 100 गोरोन्थि दं बिसोरनाव फेरेंगानावबो दं 101ता गोरोन्थि दं दिनैहाय जायफोर एमसिएलएफोर एनडिएफबिनि बिथांमोनाबो 2025 नि गाद्दिखौ मोनगोन ना मोना टिकेट मोनगोन ना मोना बिनि ख्लां ख्लां जागासिनो दं सोरबा इउपिपिएलनावनो होन सोरबा मानियावनो होन XYZ नावनो होन टिकेट मोनगोन ना मोना बिनिल' सिन्था जानानै दं नाथाय दिनै एक्स एनडिएफबिनि सोद्रोमाफोर बेराम जानानै अभार टेनसनजों मा खामगोन मा मागोन बोसोर जों हाग्रायाव थानानै नांबोबाय दिनै 4 लाखखौ मोनिनि मा मावगोन मा मागोन बेफोरबायदिनो गोदाव सोराव जानानै दं जेब्ला बिनि किडनिया डेमेज जायो अब्लानि समाव बियो मोनसे अनसुंथाइ बिदोंमोन गावनो भिडिअ खालामनानै नाथाय बिनि एक्सपायार जानो थांदों थ' दिनै रायजो राजाया मालाय बेसेबांथ' सोर साबेसेखौथ' अनसुंथाइ हरनो हानाय खुंथायाव थाग्राफोर डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी बै सुबुंनो दिनै 50,000 हरनायाव नोंहा मा खहा दं गबिन्द बसुमतारी रन्जित बसुमतारीया दिनैहाय बिनो 30,000 थाखा हरनायाव मा खहा दं नोंसोरथ' दिनैहाय पार्सेन्ट लागासिनो दं दिनैहाय बबे बिथिङाव पार्सेन्ट लायाखै दिनै गबिन्द बसुमतारी आरो रन्जित बसुमतारी नोंसोरो गासैबो कुवारियाव माथो दिनैहाय 200 थाखा पार दाम्पार लागादों रन्जित बसुमतारीया मानो लायाखै हाग्रामा ब्रिजनिफ्राय दिनैहाय साफागुरि बारबोबानो नैबे साफागुरियावहाय दाम्पार एसोसिएशन बिथांमोनाव सोंबानो जों गासैखौबो मोनजोबो दिनै 2% निफ्राय दिनैहाय मानो बिनो 1% खौ मानो हरनो हायाखै दिनैहाय दिनै सासे बेराम जानानै दिनै थैलांबाय एक्सपायार जालांबाय बिनि देरसिन दुखुनांथावना जेबो गैया नैबे खुंथायाव थाग्रा इउपिपिएल सरखारनि बोरै गाद्दारि थगायसुला बेफोरबायदि लिडार नुवाखै आं दुनियानि गाद्दारि थगायसुला दं होननानै बुंबा नैबे इउपिपिएल सरखारावनो सिदा सिदि बुंगोन दै बावहाय गाज्रि मोननानै लाब गैया सोरबा एमएलएआनो जा सोरबा माबा माबि XYZआनो गाज्रि मोननानै लाब गैया दै सिदा सिदि बाथ्रा खारन दिनै बे दायित्वआ दिनै गबिन्द बसुमतारीनि दायित्व दं आरो रन्जित बसुमतारीनि दायित्व दं दिनै प्रमद बर'नो जों मानो बिनि गलाम जानो बिनोल' मानो भिखारि बायदि बिहैनो जोंनिनो सासे डिपुटि चिफ दं सासे EM दं दिनै बेफोरबायदिनो बियोबा सोरनाव बिगोन प्रमद बर'नि गलाम जानो थांनो बियाखै जोङो जोंनि एक्स एनडिएफबिनि सेंग्राफ्रा दिनैहाय बेमार जाना थैनो हमगासिनो दं दिनै बेमार नायजानो ट्रिटमेन्ट लानो फैसा थाइसे गैया आनखि गावनि केसखौ फोजोबनो कट गाहैनो थाखाय 1000 थाखा फैसा गैया दिनै प्रमद बर'नि गलाम मानो जानो थाङो बिनावलाय जों मानो गलाम बायदि भिखारि बायदि मानो बिहैनो बिनाव जोंनो जिहेतु जोंनाव डिपुटि चिफ सासे दं बे जुदि नायनो गोसो गैयाब्ला हारिनि थै गैयै लिडार हारिनि बर' हारिनि जायफोर सेक्रिफाइस खालामफानाय बिजोंनो थाफानाय गथ'फोर बेफोरखौ जुदि नायनो गियान गैयाब्ला सिन्था खालामाबा मानि डिपुटि चिफ जों रावनिबो गलाम नङालै सिदा सिदि बाथ्रा बुंगोन प्रमद बर'आ जुदि केस होयोबा हो अफिखौबो सिदा सिदि बाथ्राखा बावहाय जों आं थांगोन रायजो राजानि नामाव दिनै जेल जानोबो गोसो दिनै सासे दिनैहाय दिनै बे नारद बसुमतारीया दिनै ओरैनो थैनाङाखै माने ओरैबायदि गोसो बायग्लिलांदों बिनि बिसिनाव मालाबा मोजाङैसो नोंथां एनडिएफबिनि लिडारफोर डिपुटि चिफ एनडिएफबिनि लिडार लायनो बियो जेनेरेल सेक्रेटारि लायनो एनडिएफबिनि फेरेंगा बसुमतारी रन्जित बसुमतारी एक्स एनडिएफबियाव लायनो फेरेंगानो जेरै ना मेरै मानसिलै गोसोफ्राबो लेथ्रा गोसो लेथ्रा माइ सिन्ता खालाम एक्स एनडिएफबिनि नोंथाङा पलिटिक्स खालामब्रा माबा मोनसे पलिटिक्सआव हाब बुं
खिन्थु एक्स एनडिएफबिनि सेंग्राफोरखौ बेफोरबायदि खालामनांगौ खुनु दरखार गैया दिनै बियो नोंनिफ्राय दिनै 30,000 थाखा हरनो हाद्लायो माबायदि इएम बिलाय मा क्वालिटिनि इएम बिलाय मा क्वालिटिनि डिपुटि सिलेब सासे डिपुटि चिफआ 50,000 खौ हरनो हाद्लायो सासे ट्रिटमेन्ट लायनो मानि डिपुटि चिफ बिलाय मा क्वालिटि गोनां दं मा क्वालिटि दं मा सिन्था धारा खालामनो बिलाय बेफोरनो एनडिएफबिनि गावनि केडारफोरखौ नायनो हाद्लायो दिनै बेराम जाना थैलांबाय थैगोन जों सानसे मानसि हिसाबै बे बैसोआव थाबाय थाया जों बिदिबायदि थाबाय थाया जोंबो थैगोन जोनोम लादों जेला जोंबो थैगोन सानसे थैगोन माबा मोनसे नाम लानानैब्लाबो जोंबो थैगोन हयतोबा एक्सिडेन्ट जाना थैनोबो हागौ हयतोबा जोङो माबा मोनसे बेरामजों गोग्लैना थैनोबो हागौ हयतोबा जों माबा मोनसे उसुबिदानि थाखाय गाव जानोबो हागौ बेफोरबायदि खिन्थु थैगोन जों सानसे गबिन्दआबो थैगोन रन्जित बसुमतारियाबो थैगोन जों सानसे थैगोनलै गबिन्द बसुमतारि नोंबो थैगोन थानाय नङा नोंबो थाया नोंबो बे रोखोमाव थाया नोंनाथ' जोंनिख्रुइ गोबां बैसो जाबाय बेमारजों दा थैथों गुबुनजों माबा मोनसे जानानै दा थैथों इसोरनि अननायाव आं बुंदों बिखौ आं बुंदों अफिया बुंदों बेमारजों दा थैथों नोंबो बे रोखोमाव थाबाय थाया थैगोन सानसे नोंबो बै हाखरावनो गोग्लैहैगोन सानसे नोंबो बै बे गोरान बाक्सुआव उन्दुहैनांगोन नोंबो रन्जित बसुमतारियाबो होन सोरबायानो होन सोरबा सावरायग्रायानो होन सोरबा नैबे सानजाराङानो होन थिफुदला बाथ्रा बुङो बिसोरो दिनैहाय एनडिएफबिनि बाथ्राबो सेंग्राफोरखौ लानासो नोंसोर लिडार एनडिएफबिनि सेंग्राफोरखौ लानानैसो लिडार नोंसोरो आरो नोंसोरखौ रायजो राजाया एनडिएफबिनि लिडार आरो बिसोरो बर' हारिखौ नायगोन गावनि केडारफोरखौ नायगोन बे हिसाबै नोंथांमोनखौ दैदेनहरदोंमोन लिडार खालामदोंमोन नाथाय जों मेगनाव दिनै मा नुगासिनो दं नोंसोरनि सासेबो थाङा गबिन्द बसुमतारियानो होन रन्जित बसुमतारियानो होन थाङा बेफोराव सेरफांगुरि मैनागुरि एरियायावहाय नारद बसुमतारि होनना सोङै दिनै जोंनि सोरबा सासे सेंग्रायानो जा बेफोरबायदियावहाय एसे एनै अनसुंथाइ बिदोंमोन बेयावहाय मदद खालामनांगौ सोर गबिन्द बसुमतारि रन्जित बसुमतारि थार्ड क्लास इएम थार्ड क्लास डिपुटि चिफ माने एनडिएफबिनि खोथाफोरखौ वान फोथाबो सानफेरा सिन्था खालामफेरा एनडिएफबिनि खोथाखौथ' बाद दोन जोंनि एबाराव इउपिपिएलआव दुनियानि लेथ्रा माइन सिन्था धारा खालामनाय थार्ड क्लास डिपुटि चिफ इएम रन्जित बसुमतारि 30,000 थाखा हरनो हाया सासे सोद्रोमानो 30,000 ट्रिटमेन्टनि थाखाय हरनो हाद्लायै इएम जोंनि बिटिसिआव दं थार्ड क्लास आरो डिपुटि चिफ दं नोंसोरो आंखौ केस होयोब्ला होदै सिदा सिदि बाथ्रा रन्जित बसुमतारिया आंखौ केस होबावदों बैयाव जेब्ला माबानाव आरो फिन होबाव अफ्रिखौ बिखायावसो दं गोसोआवसो दं रन्जित बसुमतारि नोंसोरबायदि इएमखौ जोंनो नाङा बर'नि गेजेराव नाङा जोंनो नाङा नोंसोरबायदि थार्ड क्लास लिडारफोरखौ थगायसुला गावनि केडारफोरखौ नायनो हायि लिडार होननानै बुङोबा रन्जित बसुमतारि आरो गबिन्द बसुमतारि